Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 YouTube channel फिन खनसेबाव दिनैनिफ्राय DHS DME गोदान एप्लाइ 2000 vacancies दा गासैखौबो लानानै पोस्टआ 7000 जाना दङ स' बिनिफ्राय दिनै 5 जानुवारि Gr.3 आरो Gr.4 एप्लाइ जानो गोनां देन बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोननि एग्जाम आपकामिं टेन्टेटिभ डेट 22 जानुवारि Gr.4 आरो लोगोसे 12 जाबाय Gr.3 नन टेक्निकेल एडमिट माब्ला मोनगोन देन बिनिफ्राय 8 फार्स्ट 10 फार्स्ट HS पास डिग्री पास गासैबो नोंथांमोना एलिजिबल जागोन Gr.4 हिसाबै बेयाव लिरनाय गैया जे 8 फार्स्टल' एप्लाइ खालामनो हागोन होननानै Gr.4 लेभेलाव स' बेखायनो बयबो नोंथांमोना गोसो होदो आरो रेडि जादो साबजेक्ट सिलेबास नोंथांमोना इंलिश मेथ्स साइन्स GK बे मोनब्रैल' स' बेनिफ्राय नोंथांमोननो कुइसन दाननाय जागोन 50 कुइसन 100 मार्क्स आरो लोगोसे नोंथांमोना 90 मिनिट्स टाइमखौ मोननाय जागोन दा लोगोफोर गोबाव खालामा जोंहा दा एग्जाम फैसिगोन स' बेखायनो जोङो DHS नि अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो लिंकआ दिनै एक्टिभ जानाय लोगो लोगो आं नोंथांमोननो आपडेट लाबोगोन जानो हागौ दसे समनि थाखाय जाया जानो हागौ नाथाय लिंकआ एक्टिभ जासिगोन आरो जेब्ला जायो आं नोंथांमोननो आपडेटखौ लाबोगोन स' बेनिफ्राय मोनसे बाथ्रा हाबना दङ जुदि 5 जानुवारिनिफ्राय जुदि 20 सिम एप्लाइ लिंक थायोब्ला अब्ला 22 आव एग्जाम जागोन ना जाया बेबो मोनसे बिग कुइसन दा जियानो जा लास्ट डेटआ खमायनोबो हागौ आरो एग्जामा 22 आव जानोबो हागौ आरो मोनसे बाथ्राबाव जाय नोंथांमोना सिगाङावनो एप्लाइ खालामखाबाय दानि गोदान 2000 पस्टआव एप्लाइ खालामनो जानो हागौ जेरै सिगाङाव खालामनो हायाखैमोन गवालपारा मेडिकेल कलेजाव ओंखारनायाव थाखाय बा धुबरी मेडिकेल कलेजाव स' बेखायनो बेखौ बारा टेनसन लानाङा जास्ट नोंथांमोना एग्जामखौ फकास खालाम जायखिजाया फेब्रुवारियाव बेनि एग्जामा जाखासिगोन दा बुंनाय बादिब्ला 12 आवहाय Gr.3 नन टेक्निकेला जागोन होनना बुंदों दा सर्ट्सनि बादिब्ला थ' जियानो जादोला बेखौ दोनथ'नानै एग्जाम सेन्टारा बबेयाव थागोन बे इम्पर्टेन्ट आपडेट अके दा लेटेस्टआव एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाबानो नोंथांमोना एप्लाइ भिडिअ लाना फैगोन दा लोगोफोर नोंथांमोना बे एग्जाम सेन्टारखौ माबोरै नायगोन स' बेखायनो जों एग्जाम सेन्टारखौ नायनोब्ला जोङो नैबे क्लिक खालामदो बे लिंकआवहाय आं डिसक्रिपसनाव होना दोनदों देन बेनिफ्राय एडमिट कार्डआ बेनिफ्रायनो नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन Gr.4 आनो जा बा Gr.3 आनो जा जेब्ला लिंकआ एक्टिभेट जायो अके स' बेखौ दोनथ'नानै दानिया एग्जाम सेन्टारखौ जों बोरै नायगोन दा लोगोफोर आन्दायनांगौ गोनांथि गैया गासैबो डिस्ट्रिक्टआव एग्जाम सेन्टार गैया बाट गोदान आपडेटआव फैनोबो हानाय बेखौ समजों मिथिसिगोन नाथाय एग्जाम सेन्टारखौ माबोरै नोंथांमोना नायगोन बा एग्जामखौ बोरै होगोन स' बेखायनो कारेक्टेड नेम एन्ड एड्रेस अफ एग्जामिनेसन सेन्टार्स लिरनाय दंखायो बेयाव खनसे क्लिक खालामना हो अके स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो एग्जाम सेन्टारा गासैबो बेयावनो श' जागोन दा बिदिब्ला जों नायनोसै बे एग्जाम सेन्टारा बबेयाव दंमारो दा बे जाबायना एग्जाम सेन्टार गासै एग्जाम सेन्टारा बेसेबां दङमोन जोंहा बेनो जाबाय 27 एग्जामिनेसन सेन्टार्स दङ जेराव नोंथांमोना जन वाइसआव बा नोंथांमोना आलदा आलदा एग्जाम हैनांगौ आरो बे जाबाय एडमिटनि सायाव डिपेन्ड खालामगोन नोंथांनि एडमिटआव जि एड्रेस दङ बेयाव थांनानै नोंथांमोना हैनांगोन नै स' बेयाव गोबां एग्जाम सेन्टार्स दङ जाहाथे बेखौहाय नोंथांमोना नेम एन्ड एड्रेस अफ एग्जामिनेसन सेन्टार प्रिन्टेड एज बेयाव दङ बेखौ नायदो एन्ड कारेक्ट नेम एन्ड एड्रेस अफ एग्जामिनेसन सेन्टारा बेवहाय नोंथांमोना नायदो स' जियानो जादोला नोंथांमोननि आपकामिं एग्जाम थाखाय अल द बेस्ट थाबाय दा एग्जामा जोबोर इजि जायो हेल्थ डिपार्टमेन्टनिया बेखायनो काटअफआ गोजौआव थाङो स' सिगांनि काटअफआ 60 प्लास थांजोबदोंमोन बेखायनो नोंथांमोना बे 100नि गेजेराव 60 प्लास टारगेट खालामनांगोन ST हिसाबै अके जेराव नेगेटिभ मार्किं गैया आरो बिनि साबजेक्टआ इंलिश बेनिफ्राय साइन्स बेनिफ्राय लोगोसे GK आरो लोगोसे मेथ्स बे मोनब्रैनिफ्राय कुइसन दानाय जागोन 8 फार्स्ट लेभेलनि दानाय जागोन 8 फार्स्ट लेभेलनि Gr.4 आव आरो 10 फार्स्ट लेभेलनि Gr.3 आव थ' जियानो जादोला लोगोफोर जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो आं नोंथांमोननि फिन खनसेबाव आपडेटखौ लाबोखागोन